हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे जोबोर गोनां रादाब लानानै फैनाय जादों। थ' बे रादाबानो जादों नोंथांमोननि न'खराव जुदि उन्दै खुदिया दङब्ला एबा 12 बोसोरनि उन्दै गथ' दङब्ला अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै जोबजासे नायलांदो। उन्दै माने उन्दै, बिदा फंबायनि फिसा जानो हागौ, फंबाय बिब'नि फिसा जानो हागौ, बिबथै बिमादै जायखि जाया उन्दै खुदिया। जुदिसे नोंथांनि न'खराव बेबायदि उन्दै गथ' दङब्ला नोंथांमोना मोननो हागोन 3 लाखसिम रां आरो नोंथांमोना बे रांखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय फ्रियावनो मोननो हागोन। स' बिनि थाखाय माबायदि एप्लाइ खालामनो नांगोन आरो मा डकुमेन्ट्स होनांगोन गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांदो। लोगोफोर, आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खाथियाव नुनाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामनानै होदो, लोगोसे बेल नटिफिकेसन। नोंथाङाबो बे आसनिनि मुलाम्फाखौ लानो लुबैयोब्ला बे आसनिनि मुङानो जाबाय स्नेहा स्पर्क आसनि 2020। अर्थात नोंथाङा बेखौ डाइरेक्टलि वेबसाइटआव नायहैब्ला नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन आसनि बिखय स्नेहा स्पर्क हाईटेक अर्थ हल प्रेमर स्पर्क এক ব্যক্তি ক্ৰমী আৰু একক স্বাস্থ্য যতন উদ্যোগ 12 বছৰৰ অধীনৰ শিশুৰ বাবে যিটো অসম চৰকাৰৰ স্বাস্থ্য আৰু পৰিয়াল কল্যাণ বিভাগৰ দ্বাৰা শুভাৰম্ভ কৰা হয়। আঁচনিখন NHM অসমৰ দ্বাৰা কাৰ্যকৰী কৰা হয়। 2012-13 বিত্তীয় বৰ্ষৰ 5 কোটি টকা ধাৰ্য কৰি অসমীয়া নতুন বছৰৰ প্ৰথম দিন 15 এপ্ৰিল 2013 পতাকা উত্তোলন কৰা হয়। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। थ' दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना माखासे एलिजिबिलिटिनि गोनां दङ, बेयाव जयगता लिरनाय दङ। नोंथांमोना बेयाव नायनानै लाबानो जाबाय। जिखुनु परियालनि जायखिजाया न'खरनि बोसोरनि आया 2.5 लाखसनि अर्थात 2.5 लाखनि गोजौ जानो मोना। गाहायाव थायोब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे नोंथांनि BPL कार्ड थानाय जानांगोन, अब्ला नोंथाङा बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो। बे आसनिया मानि थाखाय? जुदि 12 बोसोरनि गाहायनि गथ'फोरा माखासे बेरामनि मोगा-मोगि जायोब्ला, जेरै टिउमार, थेलासेमिया, मेगन नुनाय सक्ति, कर्कट, आथिं आखाइनि अंग, बेफोरबायदि गिथाव बेराम बै गथ'आ गोग्लैयोब्ला बे रांखौ मददनि अनसुंथाइ महरै मोननो हागोन। बेफोरबायदि बेरामिखौ मेडिकेल कलेज हस्पिटालावनो जा एबा रायजोनि सिङाव जेखि हस्पिटालावनो जा एबा माखासे बेरामनि थाखाय रायजोनि बाहेरा हस्पिटालावनो फाहामनाय थाखाय लांनो हागौ। थ' बिदि थासारियाव नोंथाङा बे खौरांखौ स्नेहा स्पर्क कमिटिनो फोरमायनांगोन। अब्ला बिथांमोना नोंथांखौ एडभाइस होनायजों लोगोसे गासै खरसाखौ मोनफिननायनिबो जानो हागौ। बे स्नेहा स्पर्क आसनिनि बेन्दोङाव थानाय बेरामफोरा मा आरो बबे बेरामनि थाखाय बेसेबांसिम अनसुंथाइ मोननो हागोन नोंथांमोना नायदो। बेवहाय दङ, नोंथांमोना नुनो मोनदों अस्थि मज्जा हंरोपन। बेवहाय नोंथांमोना बे बेरामाव गोलैयोब्ला बे बेरामनि फाहामनो थाखाय नोंथांमोना 10 लाखसिम बेवहाय अनसुंथाइ मोननो हागौ। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो कचलार हंजक, बेनि थाखाय बे बेरामखौ फाहामनो थाखाय नोंथांमोना 5.35 लाखसिम नोंथांमोना अनसुंथाइ मोननो हागौ। बेनिफ्राय जकृत हंरक, बेवहाय नोंथांमोना बे बेरामनि थाखाय बेखौ फाहामनो थाखाय 10 लाखसिम APL थानायफ्रा बिथांमोना बेखौ मोननो हागौ। थ' बिदिनो माखासे गोबां बेराम दङ, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बे लिंकनिफ्राय डाइरेक्टलि नायनो हागोन मा बेरामनि थाखाय बेसेबां अनसुंथाइ होनाय जागोन आरो बेसेबांसिम हेल्प एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन, बेवहाय मा डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। फट'ग्राफ अफ द पेसेन्ट, जाय बेरामि बे खुदियानि फट' बेवहाय नोंथांमोना होबानो जाबाय। लोगोसे बे फट'जों लोगोसे नोंथांमोना एटेस्टेड बाय डक्टरनि एटेस्टेड बेवहाय नांगोन। ओमफ्राय बार्थ सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट बुंखादोंमोन, इनकाम सार्टिफिकेट 2.5 लाखनि गाहायाव जानांगोन, गोजौ जानो मोना। बेनिफ्राय रेसिडेन्ट सार्टिफिकेट, जिथु नोंथांनि जिथु गथ'नि बानायनाय जिथु रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट बेखौ बेवहाय होफानांगोन। बेनिफ्राय OPD एडभाइस स्लिप, बेनिफ्राय डिस्चार्ज सामारि, प्रेसक्रिप्शन, बेनि जायखिजाया बेखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बेवहाय होफानो गोनां जागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेनि फर्मखौ बबाव मोनगोन, मा खालामनांगोन, बेनो नोंथांमोना नायनानै लादों। आं नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होनोसै। थ' बिदिब्ला नोंथांमोना सिगाङावनो nhm.assam.gov.in होननाय मोनसे सार्च खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नैबेदि मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला बेवहाय नुनो मोनदों असम सरकार आसाम गभर्नमेन्टनि बे मोनसे अफिसियेल वेबसाइट। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना बेनिफ्राय सार्च खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना गाहायाव स्क्रल डाउन जायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मोननै अपसन दङ। बेवहाय रायजोपालनि जिथु नटिफिकेसन दङ बेखौ नोंथांमोना बेवहाय रुल्स एन्ड कन्डिसनखौ फरायनानै लानो हागोन। बेनिफ्राय बेवहाय जिथु आवेदन पत्र, जोंनि बेवहाय एप्लिकेसन फर्मखौ नांगौ। थ' बेखायनो नोंथाङा गाहायाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। थ' बिदिब्ला बिदि डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बिनिफ्राय डाउनलड खालामनाय लोगो लोगो मोनसे PDF फर्म गेवनानै फैगोन। थ' नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय। बेवहाय लिरनानै गय स्नेहा स्पर्क स्किम अफ गभर्नमेन्ट आसाम एप्लिकेसन फर्म। थ' बिदिब्ला बेवहाय नायनानै लादों। नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामनानै बेखौ फिलआप खालामनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो, फार्स्टआवनो नाम दङ, बेनिफ्राय बेसे बैसोनि, बेनिफ्राय पारमानेन्ट एड्रेस, नोंथाङा बर्थमान बबेयाव दङ, बेनिफ्राय एड्रेस अफ कारेसपन्डेन्स, नोंथाङा न'निफ्राय बाहेरायाव थायो नामा, बबे जायगायाव थायो, नोंथाङा बेनि गासै एड्रेसखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार, मोनसे फन नाम्बार होब्लानो जाबाय। बेनिफ्राय पेरेन्ट गार्जेन, नोंथांनि जायखिजाया मोनसे पेरेन्टस गार्जेननि
नाम होब्लानो जाबाय बेनिफ्राय एप्लिकेशन रिलेशनशिप विथ द पेशेन्ट दा नोंथांनि बे पेरेन्ट्स जाबाय दा पेरेन्ट्सआ बे एप्लिकेन्टजों मा सोमोन्दो जायो बेनिफ्राय पेशेन्टआ मेल ना फिमेल नोंथां बेवहाय जेन्डारखौ होबानो जाबाय केटेगरि दानिया SC ST OBC बबे केटेगरिनिफ्राय बेनिफ्राय डिजिज फर द वाट्स एन्ड ट्रिटमेन्ट इन द रिक्वायर्ड दानिया बेरामिया बबे बेरामाव गोलैनानै दङ बिदिनो नोंथाङा बबे हस्पिटालाव होदों बेनिफ्राय एनुवेल इनकामा बेसेबां नोंथांनि बेनिफ्राय गाहायाव सिगनेचार खालामना हो थ' बिदिब्ला बेखिनियानो फर्मा एसेबां गोरा नङा थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा दानिया प्रिन्ट खालामनानै लोगोसे गासै डकुमेन्ट्सखौ बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगोन बे डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथाङा दानिया पस्टनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ दानिया साबमिट खालामहरनांगोन थ' नोंथाङा जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा पस्टेलनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ सेन्ड खालामहरनो हागोन दानिया नोंथांमोना बेखौ टु प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल भाङाघर गुवाहाटी आसाम 781032 एप्लिकेशन फर स्नेहा स्पर्को स्किम शुड बी रिटेन अन द एनवेलप इन ब्लक लेटार दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांनि न'खर फरायनायाव बे भिडिअखौ जेसांहाय शेयार खालामदो मानोना सरकारनि बेफोरबायदि आसनिनि मुलाम्फाखौ बयबो लानो हायो।